खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 12 आगस्ट 2023 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायनो लाबाय। मेष राशि। नखराव गोजोन गैयै थासारि जागोन। नांलाय खमलाय सोमजिनो हागौ। गाज्रि सान। बृष राशि। लुबैनाय साननायफोरा जाफुंगोन। नाजानायनि गोदै फिथाइ मोनगोन। गोसोआ गोजोनगोन। मिथुन राशि। सुथुर जोबस्रांगोन। समाजाव मोजां सोमोन्दो खालामनानै थानो हागोन। रंजा बाजाजों सानखौ बारहोहरनो हागोन। कर्कट राशि। गंलायनाय गैयै आखु सोमजिनो हागौ। सिखिरि सुबुंफोरजों सोंखार जानो गोनां जागोन। अहंकार आखुनि थाखाय बांसाव जागोन। सिंह राशि। दुखु दाहाजों बुंफबगोन जिउआ। गोसोखौ उरां फारां मोनगोन। रांखावरिनि जिंगा सिगोन। कन्या राशि। नाजानायनि मोजां फिथाइ मोननो हागौ। नखराव गोजोन थासारि सोमजिगोन। रंजा बाजाजों समखौ बारहोहरनो हागोन। तुला राशि। गोजाम लोगोफोरखौ लोगो मोननो हागौ। सुथुरजों मोगा मोगि जागोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। वृश्चिक राशि। समाजाव मोजां मुं मोनगोन। बयनिबो बोर मोनगोन। गाहाम सान। धनु राशि। सुबुंफोरजों निन्दा होजागोन। नंखाय दायनि थाखाय साजा भुगिनांनो हागौ। गोसोखौ हमथानांगोन। मकर राशि। जिउनि गोजोननायखौ मोनगोन। थांखिफोरा जाफुंगोन। रंजा बाजाजों जिउखौ दैदेननो हागोन। कुम्भ राशि। नेनाया जाफुंसारगोन। जिउनि आंगो लोगोखौ लोगो मोनगोन। मोजां सोमोन्दोजों गोजोननाय मोनगोन। मीन राशि। नखराव बिसि फिसाय नांलाय खमलाय जानो हागौ। सांग्राङै सोलिनांगोन। गाज्रि सान। दिनैनि राशि फरायथिंनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनायाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।